Hello everyone, welcome back to my channel. बयखौबो आंनि चेनेलाव बरनाय बावहरनाय थाबाय. So guys, जोंना जिहेतु Varsity week सोलिगासिनोमोन बेखिनि भिडिअआ जाहैबाय दिनै माखासे कालचारेल प्रग्राम जादोंमोन बेयावहा ट्रेडिशनल शो जादोंमोन फेशन शो थ' बुंद्रायनो हाया माने ट्रेडिशनल गाननाय जोमनायनि शो जादोंमोन आरोना सो बेवहाय आं पार्टिसिपेट खालामदोंमोन फर्स्ट टाइम दे गाइस नै आंखौ एसे केमेराया लास्टिंजाय लानाय जाबाय थेवबो नोंथांमोना नुदो जानो हागौ सो बिदिब्ला भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था आरो लोगोसे आंनि चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ सब्सक्राइब खालाम लाइक खालाम शेयर खालाम सो बिदिब्ला भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आसा खालामबाय लक्ष्मी बोरा हरिकी कलिता संयुक्त मेधी अंकिता महंत ममता राजवंशी हरिता कलिता कृष्णा बरुवा बंदिया देवी नवदीता हरिप्रसन्न अधिकारी सुविता পূৰ্বৰ কথা অনুসৰিয়ে 1500 টকা মাননি দিয়া হৈছে এই প্ৰতিযোগিতাত প্ৰথম তুমি দুসকুতা তুমি দুসকুতে কাজলরে তুমি দুবাহুতে দুবাহুতরে তুমি দুসকুতে কাজলরে তুমি দুবাহুতে দুবাহুতরে বহুত ধন্যবাদ इदानीं पुरस्कार वितरण कार्यक्रमः चलति आचार्य क्रमशः इतोपि यूनिवर्सिटी ओनली स्टूडेंट नि गेजेराव कम्पिटिशन जाया गाइस लोगोसे जोंनि टीचारफोरनि गेजेराव माखासे फेशन शो डान्स शो बेफोरबायदि कम्पिटिशन जादोंमोन आरोना गाइस माखासेखौ आं होनो हायाखै कपिराइट क्लेम गोलै जानो गिदो तारमाने सो मिउजिक दामना होदो नालाय सो ओमफ्राय गाइस बेखिनियाव आं नोंथांमोननो एनाउन्स खालामनानै गोजोननाय मोनदो जे जोंनि बेहाय भार्सिटी वीकआव डान्स कम्पिटिशनाव मडार्न डान्स कम्पिटिशनाव आङो फर्स्ट बान्थाखौ मोननो कारणे खाबु मोनदों सो आई एम सो हेपी नेक्स्ट इयारावबो जाहाथे आं बिदिनो कम्पिटिशनाव बाहागो लानानै जाहाथे आङो डान्सनि खेत्रआवनो जाया माने जिखुनु प्रग्रामावनो जाहाथे आं बान्था मोननो खाबु मोनो बेखिनि भिडिअ जाहैबाय एतु जन्मिका दयमारी जन्मिका নহয় बाट I'm sorry आं सिंगारनि नामखौ बावबाय सो मोसागासिनो जोङो दा नाय
আমার ডিপার্টমেন্ট ওর অলপ কৰিব না একেলগে সকলো অলপ কৰিব না ধন্যবাদ ডাঙৰ লৈছোঁ She is a beautiful girl. No. He is a handsome boy. So guys, नोंथांमोना बेखौ हिन्जावसा सानबाय मोनदां आरो ना बिनि हेयारखौ एक्चुअलि मोजां नाङो देनखायनो आङो भिडिअ लाखुमादोंमोन आरो ना स' बियो बे भिडिअखौ नायबाय बायबा आंखौ रायनोबो हागौ एक्चुअलि आंनि चेनेलखौ मोनथिया दे स' गाइस दिनैनि भिडिअआ बेसेनोसै नोंथांमोना नायनानै मोजां मोनबाबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब एन्ड शेयार खालामनो हाबानो जाबाय थेंक इउ फर वाचिं बाय बाय मेरी